जिसु सहाय होनाय हामयानि आगो सुनाय र कायतोनि हावा बर हाबान्त मानगोला जिसु सहाय होनाय हामयानि आगो सुनाय र कायतोनि हावा बर हाबान्त मानगोला बरफनि मानथाय रैखा बरफनि सकात बरैखा बरफनि मानथाय रैखा दिनै जों गंगानगर एरियानि 44 रायमागुलि आन्दाराव बेहा गंगानगर हाथि दं बर' हाथियाव जोंनि बांगाली समाजाव हिन्दु बांगाली समाजाव दंनायाव रायग्रां 100 कासाकासि जादों बेयावनो जे बाइ गायनाया बाइ सुनाया रानदि बा मैरंनो जों दिनै निफ्रामो थानाय नाहिमो उंये महाराष्ट्रनि जमुना उंये जे जोंयाव जोंसि सारि सातखान बावलायहा केब्रावनो फैसिखा काये जतन बिस्कावमनि क्लिकिये लालायहा के जंबनो जे रिमाइमन जावो थाबसाये जंब्रामो जाफायो